बेनि थाखाय गुवाहाटीयाव प्रसेस जागासिनो दङ। टेट आनजादा जानाय लोगो लोगोनो जिखिनि जि टेट होआखैमोन बिथांमोना होनो मोनगोन आरो जायफ्रा टेस्ट पास जाना थाबाय बिथांमोनखौ लासै लासैनो पर्यायक्रमे एपइन्टमेन्ट होलांबाय थागोन। बेनि थाखाय गुवाहाटीयाव प्रसेस जागासिनो दङ। टेट आनजादा जानाय लोगो लोगोनो जिखिनि जि टेट होआखैमोन बिथांमोना होनो मोनगोन आरो जायफ्रा टेस्ट पास जाना थाबाय बिथांमोनखौ लासै लासैनो पर्यायक्रमे एपइन्टमेन्ट होलांबाय थागोन। फै बयबो बाहागो लाफै। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ। फैगौ मार्च दाननि 3, 4 आरो 5 खालार सानथामनि हाबाफारिजों 100 दौरि आरो रोजासे आर'ज गाबग्राफोरखौ लानानै क'क्राझाराव खुंफुंजागोन गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइ। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय क'क्राझार ओनसोलनि बाथौ सिबियारि सानसुमैफोरनि बानजायनायाव बे गेदेरथार हाबाफारिया खुंफुंजागोन। क'क्राझार सहरनि साखाथि बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बे समायना हाबाफारिया खुंजागोन। गासै राजखान्थिगिरि, समाजखान्थिगिरि, थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरि, गेलेगिरि, हारिमुगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन।